गुड इभिनिं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायनाय थाहरबावबाय। दायो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टबा नायलांदो आंनि भिडिअ'खौ। दायो जोङो थांगासिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव। दा नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो आरो लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। दायो थौदो नायलांदो। लामायाथ' एक नाम्बारखासो। लामाया बक्स गाबनाय खोनायाखै माथो दुब दुब होनदों। मोनाबिलियाव हरैसो जायोना बे साइडजों। My God, water. Welcome, मोनाबिलि बरायबाय, मोनाबिलि हाबजेनबाय। वाव, my God, लामाया दैयाबो साफालायबावसो, हाजो सेरना। मालाय जायै जायै थांजोब्बाय हनै पिकनिक जायै जायै। हा? मोनायाव सेंग्रा सिख्ला थानो ना मोनायाव बन्द' जानो? 4टासोनिफ्रायनो बन्द' जायो माथो। लामा दैफ्राथ' बरियाब्रा, ओरैबायदि साफाखा। मोनफैबायानो नै जों फाइनालि। My God, गारि गंसेयाव 50 थाखा लाबाय। गोजाननिखौ बांसिन लायो खोमा, बारा गोजाननि नङा दां नोंसोर होनलायदों। My God, ओरैनोसो जेबो गैया, खालि पिकनिक जानायनिल'। मा दं? जेबो गैया नै। स्कुलनि लाबोनाय। कमलाफ्राथ' भुटान सेरना कमला बागान। नैबेजों एसे मोजां साजायदोंब्रा, मालाय दुगैदों हनै। हा?
मोनाबिलि जायगाया नैबावल' साइज दैयासो साफा बरियाल' दुगैनो मोनाबिलि दैया बिराद साइज दुगैनो बरियाल'खा बांद्राय इसिबां साजायनाय गैया बेरायनो थाखाय दैयाव दुगैनो हयले मोजां जाबाय बैयाव पिकनिक जाग्रा